Driverलाय ini Iman ko terjaga tuh ini. Baru kapan nama driver? Oh, dulu masih ada. Betangan kan yang bar pada mula. Ses. Ya. Aku coba. Iya. Bar pada ini. Dari pakai tu ni. Pakai nani? Pasai na hulak bay. Dan gone sih. Baralah kenali. Company ulang dia. Ini kenapa bay hula dengan ara? Lugu bar bena je. Lugu bar na bena thalah kena. Ini kulo dah kelana emang. Mana? एकदमबारे जोंनि मेगन सिगाङावनो आरोना लाइभ एक्सिडेन्ट डाम्पार बेलथायदों आरो नै माने हारसिंनो जादों दै बेयो माने हारसिंनो खालामना लाबाय आरो ड्राइभारा माने बे गारिया माने बालि लाना फैदोंमोन आरो रौता क्रेसारनिफ्राय माने बे बालि लाना फैनाय गारिखौ माने आरटिअ अफिसारा हमदोंमोन आरो ना थ' लाखियासै ना मायासैथाय माने आरटिअ अफिसारा बिखौ खिथु होसोबोबाय आरो होसोबोनानै माने नैखोना जायगायाव माने लोगो मोनफैबाय आरो आरटिअ अफिसारा माने अभारटेक खालामबाय बेखौ माने हमनानै आरटिअ अफिसारा लांफिननो नागिरदोंमोन आरो ना गारिखौ ओमफ्राय नै बेखोनानै माने लामा फिसायाव माने बेखौ बेक खालामनानै लांफिननो नागिरनायावनो माने हारसिंनो बेलथायना लाबाय आरो माने बेलथाय समावनो ड्राइभारा बारबाय आरो खाफाल मोजां ओमफ्राय आरटिअ अफिसारा गारिया बेलथायनायखाय खारलांफिनबाय आरो ना फिदिंनानै स्पिडआव ओमफ्राय नै गारियाबो सेस बालियाबो सेस गारिया बेलथायना रोंलै बिनियानियाव नैबे माबायाव मा होनोमोनलै खोनागा बाथाबारि बाय बे ससे दुब्लि गेजेराव ड्राइभारा एख' जायाखै जानायालाय ड्राइभारनिया थारमाने मबाइला सिङाव थाबाय मोनाखै ओमफ्राय दा खोन्थाहरबानो जाबाय नोंनि बे बाथाबारि बे माबा ससेयावनो